मुई फाइमानि मंसा सुबिदा असुबिदा मंसा नुगलायलिया हायनि बाङैनो हाजागलिया बाङै बतिनि मथाव बायखा लेखा हामबाय तिनि जों बागमा हामपार पाराव जों गायसा नखला पान्दा खायलायजाक तिनि बाय जों तीनटा जागा तीनटा लोकेशन जों जयनिंग प्रोग्राम ना लायखा तिनि अर जागायाव 14 फेमिली 34 भोटार 14 फेमिली 34 भोटार तिनि बहायनो बीजेपी याकारि तिप्रा मोथा पार्टी अ फायखा बरनो बहायनो बिलाय खे हामैया फरो चिनि थानसानि बिसिंति चबा खायमेनि न दैबो स्ट्रं खायने हनै बर फायमेनि बागै दैबो चिनि बबाग्रानि लगेव बर लगेरो नाय हनै फायमेनि बागै चिनि तिप्रासानि लैंड राइट इकोनॉमिक राइट चिनि चबानो दैबो करा खायने हनै फायमेनि बागै बरनो बिलाय खे हामैया फरो तिप्रा मोथा पार्टीनि बखागदै ते आनि व्यक्तिगतनि बखागदै जत बोला जों हाहायनो बुता पासना केकनो जों मागे